दिनै मार्च दाननि 17 अक्ट' बृहस्पतिबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गोथार गाहाम हामलायनाय जासिहरो केके लाइभ कालेक्सन बड' निउसनिफ्राय। थांनाय साननैसोनि सिगां गुवाहाटी सिटियाव साबा दुथांफोरा सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। बिसोरनि साबानिफ्रायनो सासे बिकि आलीखौ मंगलबाराव एरेस्ट खालामनो हादोंमोन आरो जेब्ला पुलिसफ्रा एरेस्ट खालामनानै गारियाव दैखोयो गारिनिफ्रायनो खारदोंमोन। गारिनिफ्राय खारनायनि जाहोनाव पुलिसफोरा फायरिं खालामनो गोनां जादों। बेयावनो गुलि नांनानै बिकि आलीया जायगायावनो जिउ गोमायो होननानै पुलिसफोरा खौरांनि गेजेरजों मिथिहोयो। अल बिटिआर बा बिटिसिनि थिखादार आफादनि नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा बेबायदि बुङो दि बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोर सासन खालामनायाव दिल्ली, कलकाता, चेन्नाइ, सिलिगुरि, शिलं, बांगालराव बड'लेण्ड गेस्ट हाउस लुफुंनानै गालांनो हाबाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटि, CIT, इन्जिनियार कलेज, मेडिकेल कलेज, हाग्रामा सरकार दैदेननायाव बेफोर गासै जानानै थांबाय। नाथाय दानि बिटिआर सरकारखौबो बिथाङा खावलायदों बिनिख्रुइ साबसिन मावलांनो थाखाय आरो बेबायदि मावलांनो हायोब्ला बिथांनि गोसोआव रोजा रोजा साबायखर थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों आरो बुंबावो थांनाय समाव डिफेन्ड बर' अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बिथाङा जेरै बुंदोङो मार्च दाननि गेजेरावनो बिस्वनाथ आरो सनितपुरखौ सोनो बेबायदि मावनो हायोब्ला बिथांनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै बुंथियो। UPPL सोरखारा बेले बेजेयैनो थांगोन नामा बेखौ जोङो नुहुरो। तामुलपुराव जानाय बायदिनो मैयाबो UPPL दोलोनि गोदानै दाजानो नागिरनाय मोनसे प्राइमारियाव गोबां बेले बेजे सियार बुफाय बुसि जायो कमिटिनि गेजेरावनो। कमिटिनिफ्राय गोदानै दानानै होनो थाखाय सोमखोर ब्रह्मखौ सायख'नो बिथांमोना थाग थियारि खालामदोंमोन। नाथाय कमिटिनि डिसिसन लायालासैनो गबिन्द बसुमतारीया NDFBनि सोद्रोमा जै किसानखौ सायख'नानै होयो। बेयावनो बेले बेजे सलियो आरो बेवहायनो दतमा एरियानि सुबुं आरो कमिटिनि मानसिफोरा प्रमद बर' हाय हाय गबिन्द बसुमतारी हाय हाय होननानै बिथांमोनहा धरना होयो आरो बिथांमोनहा हुमखि होबावो जुदि गावसोरनि गोसो बायदि जायाब्ला दोलो नागारनो होननानै। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजनाव सावथालफोरा ST नांगौ होननानै गोख्रों धरना होदों। सावथाल जातीय महासभाया थाबैनो हानि जेंना आरो STखौ थाबनो होनांगौ होननानै बिथांमोनहा मैया जै ध्वनि आरो धरना होयो। दिल्लीयाव आम आदमी पार्टीआ सरकार दाबाय। बेयावहाय चिफ मिनिस्टारआ भगवत मान। बिथाङा शपथ ग्रहण लानानै बुङो दि जायहा गोसोआव राज खालामनो हायो बियो रायजो सालायनो हायो। दाउज्लाहाबो खर'आव मुकुट थायो होननानै बिथाङा बुङो। बेबायदिनो गावसोरनि गोसोआव जायगा होदों आरो जायफोरा मानसिफोरनि गोसोआव जायगा मोनो बियो सोरजिगिरिनि बोर मोनो होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मैया बुंथियो। मैया गुवाहाटी सनापुराव 130 क्र'रनि ड्राग्स हमनो हायो। ड्राग्सजों लोगोसे मणिपुरनि सानै सेंग्राफोरखौबो हमनो हायो। 4.6 लाखनि टेब्लेट आरो 12 किल' मेथाम्फेटामिन आरो 1.5 हेर'इन हमनो हायो। बे खबरखौ आसामनि चिफ मिनिस्टार ड हेमन्त बिश्व शर्माया मिथिनानै पुलिसफोरखौ बेबायदिनो मावबाय था आरो बेबायदिनो नाजाबाय था होननानै थुलुंगा होयो। गोदानै बनसु आफाद दानायखौ जोंबो मोजां मोनाखै होननानै बुङो बारग' MCLA रिफेन दैमारीया भैरबकुन्दनि BPFनि मोनसे मेलाव। बिथाङा बुङो आरो जोंबो BPF हान्जाया मोनसे BSU दंखायो नाथाय दानि
बनसु आफादा मा थांखि लानानै बे आफादखौ दानाय जादों जोङो मिथिस' हायाखै होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथाङा रोखायै बुंथियो। नाथाय BSUआ गासै बर'फोरनि जोहोलावफोरनि, सेंग्रा सिख्लाफोरनि, फरायसाफोरनि थाखाय मोजां हाबानि थाखाय हाबा मावदोंमोन आरो बे थांखिनि थाखाय BSU दंखायो होननानै बिथाङा रोखायै फोरमायथियो। आरोबाव जिनाहारि खालामग्रा पुलिसफोरा लालबारियाव गावथारदों। गावथारजानायनि मुङा राकेश मुन्डा। धनस्रीनि साहा बागानाव सासे 8 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामदोंमोन। जेब्ला हमो पुलिसफोरनि गारिनिफ्राय खारनो नाजानायावनो फायरिं खालामनायाव मोदोमाव गुलि नांनानै जायगायावनो थैनो गोनां जादों होननानै पुलिसफोरा फोरमायथियो। AIDFनि आफादगिरि बरदिन आजमल बिथाङा दा काश्मीर फाइल सावथुनखौ बेन खालामनांगौ होननानै अजद दैखाङो। बियो हिन्दु आरो मुस्लिमनि मोनसे सावथुनसो आरो बियो हिन्दु धोरोमखौ प्रमट खालामनाय मोनसे प्रपगेन्डासो। बेनिखायनो बे सावथुनखौ बेन खालामनांगौ होननानै बिथाङा गोख्रोङै अजद दैखाङो। गारि बिफान एबा DTO बिफाना गोख्रों नाजानायनि गेजेरजों गोबां टेक्स गैयै आरो ड्राइभिं लाइसेन्स गैयै ड्राइभारफोरखौ मैया हमनो हादों। DTOनि सनेस्वर मोसाहारिनि नाजानायाव, मानोना सिगांनो जायफ्रा ट'ट' सालायो आरो अट' सालायो ड्राइभिं लाइसेन्स नांगौ होननानै निर्देश होखानाय बायदिनो बिथांमोनहा मैया पकेराग्रामाव सिग्रोमनायाव 40निबो बांसिन ट'ट' आरो अट'फोरखौ एरेस्ट खालामनो हायो आरो गोबां ड्राइभारफोरखौ ड्राइभार लाइसेन्स गैयैयाव बिथांमोनहा हमनो हायो। त्रिपुरा ओनसोलनि साहा बागानाव मावग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। त्रिपुरानि CM बिप्लब दे बिथाङा बुङो दि साहा बागानाव मावग्रा नखरफोरनि थाखाय फैगौ एप्रिल दाननिफ्राय 31 मार्च बारायसिगोन होननानै बुङो। आं सानो बिजोंनो बिथांमोननि नखर सालायनायाव एसेबो मदद होगोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।